गसाइगाव जिल्ला इउपिपिएल ब्लकआ बड'लेण्ड पिक मिशननि सायाव गोनोखोआरि सोलोंथाइ मावबादा। सोरखारजों दैदेनजानाय बड'लेण्ड पिक मिशन बिथांखिनि जोहै गसाइगाव जिल्लानि गासै समस्तियावनो अमा फिसिनायनि गोनोखोआरि आदब कौशल सोलोंथाइ मावबादा लानायखौ नुनो मोन्दों। कसुगाव, सराइबिल, जमदुवार, श्रीरामपुर, गुमा बियाबाव फारियै अमा फिसिनायनि सायाव गोनोखोआरि आदबजों माब्रै अमा फिसिनांगौ बिनि सायाव सोलोंथाइ होगासिनो दं। दिनैबो 4 नं जमदुवार बियाबाव 4 नं जमदुवार आरो सेन्ट्रेल फार्मार सेलनि बानजायनायाव गासै 120 सोद्रोमाफोरनो गोनोखोआरि आदबजों अमा फिसिनायनि सायाव सोलोंथाइ होनाय जादों। अमाखौ फिसिनानै माब्रै जाफुंसार जानांगौ आरो अमानि बेमार आजारनिफ्राय माबोरै बारग'नो हागोन बिनि फारसे सोलोंथाइ होनाय जादों होननानै फोरमायदों बानजाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोना। हाबाफारिया बेनो दिनै बड'लेण्ड पिक मिशन जि ट्रेनिं बे हाबाफारिखौ लागासिनो दङ। जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै जोंनि गसाइगाव जिल्ला इउपिपिएलनिफ्राय दिनै मोनफ्रोमबो ब्लकआव जोङो ट्रेनिं होगासिनो दङ। अमा फिसिनाय, दाउ फिसिनाय, बोरमा फिसिनाय। सरासनस्रायै जोङो गासैबो दिनै दाउखौ फिसियो, अमाखौ फिसियो, नाथाय बेनि गोबां बेमारफोर दङ जायनि जाहोनाव दिनै गोबाङानो दिनै 6 मासनि उनाव थैजायो, सोरबा 8 मासनि गेजेराव थैजायो, सोरबा 2 मासनि गेजेराव थैजायो। बिसयआ बेनो जोङो अमाखौ फिसिब्लाबो जोङो अमाखौ माब्रै बेमार जाबा जोङो माब्रैहाय फाहामनांगौ आरो अमानि जे बेमार बे अमानि बेमारफोरखौ जोङो माब्रैबा जों सोखानो हायो, बेफोरनि थाखाय दिनै मोनफ्रोमबो ब्लकआवहाय दिनै जोंनि फार्मार सेलनिफ्राय ट्रेनिं होगासिनो दङ। आरो बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां। खारना जाहैबाय मा अमानि बेमारखौ होबथानायल' नङा, बेजों लोगोसे जोंनि बेमार जि आजार बेफोरबो जोङो बेफोरनिफ्राय जोङो जानगाराव थानो हायो। जायनि जाहोनाव दिनै मोनफ्रोमबो ब्लकआवहाय दिनै बे ट्रेनिंखौ होनाय जादों। आरो सरासनस्रायै दिनै बे ट्रेनिंजों लोगोसे जोंनि जेसेबांनाखि आइजो माहारियानो जा बा जोंनि माबाफ्रानो हौवाफ्रानो जा गासैबो जों अमाखौ फिसिनो हायो। आरो बे फिसिनायजों जोंनि न'खर संसार जानाय, जोंनि जिखि जाया न'खर दैदेननायाव बेनिफ्राय जोङो मोनसे रांखान्थिखौ जोङो दिहुननानै लानो हायो। बेजोंनो आङो फोरमायनो सानदों आरोखि। माखासे निर्देश बादियै गभर्नमेन्टनि स्किमखौ जोङो मोननांगौ, माखासे एपिसिनिबो जोङो खामानि मावगासिनो दङ, फार्मार प्रडिउसार कम्पानि। दा बेनि दारै माखासेफ्रा बुंगासिनो दं जे बेजों मा जागोन। दिनै जोङो गोदो माने सिगां आरोखि माखासे जों सरकार दानायनि सिगां, इलेक्सननि सिगां साख्रिनि खोथा, न'खर न'खर जब होगोन होननायखौ माखासे बिर'धि पार्टिफ्रा दिनै माने खेंसालिया लामा लानानै बिथांमोना बुंगासिनो दङ जे बिथांमोना सरकार जाबाय दासिमबो साख्रि होआ होननानै। खिन्थु नोङो साख्रि माने जोङो जे दिनै गावनि थांनानै थानाय राहा लामा नागिरनानै जों दा मावगासिनो दङ, नङा होनबा? बेफोरनो जोंनि मोनफा मोनफा लाइभलिहुड, जिउ खुंनायनि मोनसे सार्भिस, नङा होनबा? दा बे हिसाबै जोङो जे मानसिया जेबायदि केपासिटि दङ, जाय मानसिया जेखौ लानानै जिउ खुंलांनो हानाय, माने मावनानै थांनानै थानो हानाय, बेबायदि केटेगरि बा थाखोनि मानसिखौ जों बासिनानै जों दिनै अमानि ट्रेनिं होदों। आरो जों ट्रेडिसनेलि अमाखौ जों फिसिबोगासिनो दङ। दा बेखौ जोङो गोनोखोआरि आदबजों माबोरैबाबो एसे फोरोंथाइ होनानै 1निफ्राय 2, 2निफ्राय 4 जों माबायदि इमप्रुभमेन्ट खालामनो हायो, बेबायदि फोरोंथाइखौ जोङो दिनै होगासिनो दङ। आरो नुनो थांदों मोननै जे जानानै थांदों, कसुगाव आरो सराइबिलाव जों मोजाङैनो जाफुंनायखौ नुनो थांदों। आसा खालामो जोंहा 27 आरो 28 जोंहा श्रीरामपुर आरो गुमा कनस्टिटिउन्सि दंबावो, बेयावबो जाफुंगोनखौ आसा खालामो। आरो दिनैहाय दा सोलिगासिनो दङ जोंहा सिङावहाय हल सिङाव 4 नं जमदुवारनि ब्लकनि दैदेननायाव जोंहा अमा फिसिनायनि फोरोंथाइखौ हाबाफारिखौ लागासिनो दङ। आसा खालामो फैबाय थानायनि जे मोननै दङ बेबो जोंहा जाफुंगोन होननानै आं आसा खालामनायखौ